हेलौ गाइस नै जोंना मेला थिलिया जागायजेनबाय नै बानायफैजेनबाय नैबे जोंनि जायगा नै बै गानथिलि बियो स्ट्र' हाटबो नुनो मोनगोन हरै बानायगासिनो दं। दामाखा जागोन मेलाया नै बानायजेनबाय दामाखा जागोन हनै फांसनबो दङ आरो स्ट्र' हाट दङ हनै आंना जारौआ मिनिलायबावबाय नायनानै हनै बैलाय आंना जारौआ बैयो मन्दिर आरो बैयो साहा जोबथारनाय ना आरो नैबे बेयो जोंनि रायजोनि मारा होग्रा भिडिअखौ नायखानो हागोन नै नायद' धामाका अख्रां गंसे बे सिनेमाखौ नुनो मोनगोन आरो धामाका बरिया जागोन नैबे बाथुला मानसि गावग्रानो बैलाय